हेलो लोगोफोर नै दा नैबे इलट नार्जारिनि चेनेलाव फैलायबाय लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैहाय सावरायनायनि गेजेरजों दिनै नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाहैबाय आरोना जोंहा नै बेदरा गोदाग्राया नै आब' जोंहा बयनिबो देरसिन एकदम आंनिबो देरसिन जों साब्रैमोन गासै न'खराव दा बिथाङानो बयनिबो देरसिन आरो देरसिन दा बेहाबो गुमैया जोंहा पुलिस साख्रि मावो आरोना माने बेनिफ्राय दा क'क्राझारावहाय आरोना दा नैबे जाहैबाय बेवाइ आंनि फंबायनि हिन्जाव दा नैबे जाहैबाय नै बिनानाव बयनिबो दुइसिन जाबाय जाहैबाय सासे बिबोनां माने जोंहा बलाम जराव मोनलांदों आरोना बिनानावखौहाय जोंना नै न'आ मोनसे मानै सिथारखादों आरोना लोगोफोर दिनैहाय ज' जानो नै दाउबा गिदिर खिलामा दङ माबा खि दङ नैबे मासे नै मानै आरोना जोंहा न'आ नैबे गंसे ओमफ्राय नैबेखौथ' नै लोगोफोर मंगलबारावनो नुगोन आरोना बेखौबो फोथारनायखौ नै खुनु माने खिजों गारायजों खुनुरुखुम लुबाय आरोना नै बेखौ नै जानाय ओंख्रिया नैबे आइया लोमजादों नालाय दाखालि नोंथांमोना फेसबुकआव नुखादों लोमजानायखौ आरो जोंहा नैबे सबाय जहल नैबे जाहैबाय नै लाफा मैद्रु नै बिथाङा जाहैबाय संदों बिथाङा संदों खावदों गावदां नार्जारि होनो बिथांखौ महराबो नै गावदां दैमारिजों एखेहांखा नामाबो गावदांखा नालाय बिथाङा अब्ला हामबायसै लोगोफोर।